Hello guys, welcome back to my new vlog. Ani kita moनसे vlog नोंथांमोनखौ बरायफिनबाय। दिनैनि vlogआबो जागोन माने फट'शुटनि ओमफ्राय मा होनो बेखौ सासे एक्ट्रेसनि आरो नामखौ खोन्थाथ'ला दा नोंथांमोननो डाइरेक्ट देखायगोन। माने टाउनफ्राव दंफैयो बेयो लोगोनि न'आव थ' बेनिफ्राय जों दा आं लांनो फैदों लानानै दा फट'शुट खालायहैनि मोनसे आउटडोर खालायगोन ओमफ्राय मोनसे थारमाने ब्राइडेल शुट खालामो सिस्टारा थ' बेनि थाखायनो लांफैदों दा नोंथांमोना नायलांबायल' थादो आं डाइरेक्ट बेनि फेसखौ देखायनोसै एबा जों दा जायखौ लांनो फैदोंमोन ना जायनि फट'शुट खालायगोन बेखौ गारियाव उनथिंजाय फज'बाय ओमफ्राय नायनोसैबा नोंथांमोना ओमफ्राय सानैनाबो ड्रेसा एखे एखेबाव twins पिकआप खालामफैबाय आरो ना दायो जोङो नाग्रिजुलियाव थांनो नागिरदों थांनानै जोङो फट'शुट लाहैगोन फट'शुट लाहैयै दादा थ' दा थांबाय थानोसै जों लकेशनसिम माने आं न'आव हाबग्रोनांगोन केमेराखौ लायाखै केमेरा न'आवसो केमेरा आं बेसो दंमोनबा केमेराखौ लायग्रोनांगोन होनलायनाया बेनोथ' केमेराखौ लानानै थांखानोसैब्रा ओमफ्राय बेहाय बे ड्रेसजों लाग्रोनोसै ओमफ्राय न'आव फैनानै ब्राइडेल शुटखौ खालायगोन आरोना अरिय' जाबाय थाथ'दो नोंसोर दे थाथ' आव चल' स' जों दा केमेराखौ लाबाय स्टेन्डबो लाबाय लाइटफोरखौ लाजोब्बाय ओमफ्राय दा थांसै जों लकेशनसिम स' लकेशन पहुंच गया मोना लकेशनाव सफैबाय जोङो फट'शुट लानो नागिरबाय दादायाबो केमेरा हमबाय आं पस्ट थायो जों दा बेहाय सफैबाय लकेशनाव दा शटखौ लाग्रोनोसै साथाया जि मोजांथाररा माबे व्हाइट कालार साथालै नांगौ फट'शुटआव साथाबो बाहायलै जोंना बेहाय शुटआ जोब्बाय मोनसेबो बारा लायासै अखा हाबाय थानायखाय ओमफ्राय दा इनडर शट लायसै ना मोना खतम दा न'आव थांसै जोङो न'आव मोननैसो माने ब्राइडेल शुट लायो आरो बेखौ लाहैनोसै ना लेट्स गो सान्दुं ओंखारबाय सान्दुं she is crying so badly पहुंच गया घर मोना अभी ब्राइडल शूट होगा शुटनि सिगां जाग्रोनाया पानिपुरि जागोन पानिपुरि दाबो जाखाङा बिथिं मेकआप स्टार्ट बिथिं गेम स्टार्ट मेकआप अलमोस्ट डान
जों दा शुटखौ स्टार्ट खालामबाय ने रूमावनो जायो एक ही ड्रेस करेगा क्या करेगा चेंज करेगा कितना करेगा जोंना मोनसे ड्रेस जोब्बाय यहाँ पर डिजाइन चेंज करने से तो बहुत टाइम लगेगा ऊपर में बैठा हूँ फर्स्ट में इसे ले लो हाँ ले लो क्या है जाए आलू ले लो ओमफ्राय दा जोंना ड्रेसा चेन्ज जाबाय ने So finally shoot pick up. So finally जोंना शुटआ जोब्बाय ओमफ्राय जोबनानै दायो आं आनबक्सिं खालामगासिनो दं आनबक्सिं आंनि मेकआपखौ मेकअप खालामगासिनो बे फेसखौ जा फेस नुदोंना बे टटेलि फेक फेस नट रियल मेकआप होननाया माखौ होनो बेखौसो ये ज़्यादा हंसती हूँ ना इसलिए मेकअप चाहिए ज्यादा हंसने के लिए मतलब ज़्यादा हंसने से दीदी मुझे डांटता भी है क्योंकि मेरा इधर ऐसा हो जाता है लाइन हो जाता है इधर क्या बोलता है रिंकल्स नहीं रिंकल नहीं रिंकल क्या चूहा लाइन चूहा का जो लाइन होता है ना रास्ता ये होता है फोन कर रहा है So जोंना शुटआ जोब्बाय दा मनावनखौ दोनना फैनोसै बिसोरनाव प्रियामोननाव रेडि Audio mana disturb खालामगासिनो बाय बाय जानो फै गाबोन गोजोन्थों भुट बायदि नुदों मेकआपजों लांजोब मानसिखौ